लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। नोंथांमोननो आंनि सिगाङावनो हारमोनियामनि स्केलफोरखौ खोन्थाखाबाय। आं दिनै नोंथांमोनखौ कर्डनि सोमोन्दै खोन्थागोन आरो नोंथांमोननि रिभिजन बायदियै फिन खेबसेबाव आङो स्केलखौ जागायगोन। जायखिजाया इन्स्ट्रुमेन्ट की गोनां इन्स्ट्रुमेन्टआ C निफ्राय जागायो। C D E F G A B C बे जाबाय ल' अक्टेभाव आरोना, ल' अक्टेभाव। बेयो जाबाय C शार्प, D निफ्राय D शार्प, E F F शार्प, G G शार्प, A शार्प। बेफोरखौ नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय। दायो आङो कर्डखौ नोंथांमोननि गेजेराव खोन्थासिगोन आं दायो C मेजर कर्ड। कर्डआ मोननै रोखोम थायो, मोनसेया जाबाय मेजर कर्ड आरो मोनसे जाबाय माइनर कर्ड। आं कर्डनि सोमोन्दैबो सिगां नोंथांमोननो खोन्थाखांबाय, थेवब्लाबो आरो दानाय बे जाबाय C बा C निफ्राय C, बेनिफ्राय मोनसे मोननै मोनथाम गारनानै मा जागोन बियो E, आरो मोनसे मोननै गारनानै बेयाव G, C E G। अके, बे मोनथामा जाबाय C मेजर कर्ड। नों हिन्दुस्तानी संगीतआव नायोब्ला सा गा आरो पा। अके, नै सा गा पा। खेबसे कर्ड दामनानै खोन्थानि नै। बेबो सा गा पा, सा गा पा। बे जाबाय C मेजर कर्ड। अके, बेनिफ्राय दायो माइनर कर्डआव फैयोब्ला बे C मेजर नङा होमबा? माइनर कर्डआव नोंथांमोननो खोन्थादोंमोन माबा कोमल गान्धार होननानै। सा रे गा, बे शुद्ध गा कोमल गानि जागोन सा गा पा, सा गा पा। बे जाबाय। आरो सिम्पल मेथडजों नायोब्ला सिखौ हमबाय बा सिनिफ्राय मोननै लादो नै, मोनसे मोननै बटन माने मोननै किखौ बारनानै हमबाय मोनसेयाव, ओमफ्राय बिथिं आरो मोनसे मोननै मोनथाम गारनानै बे हमलायबाय सा गा पा। सिगां मेजरा मामोन? मोनसे मोननै मोनथाम गारना बेयाव हमोमोन, मोनसे मोननैमोन, माने मोनथाम मोननै गारना हमोमोन। आरो दा माइनराव मा जाबाय? बिथिंगालि मोननै, बिथिंगालि मोनथाम, उल्टा जाहैबाय। अके, थिग बेबायदिनो C शार्पआव बेनो सा गा पा मेजर, सा गा पा। बे जाबाय माइनर। थिग नै D आवबो जागोन, D आवबो बेनो, बेनिफ्राय E आवबो बेनो, F आवबो बेनो, G आवबो बेनो, A आवबो बेनो। अके, A मेजर, A माइनर, सा सा गा पा, सा गा पा। आसा खालामो नोंथांमोना बे कर्डनि सोमोन्दै मोजाङै मिथिखाबाय। थेंक इउ।